खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 आगस्ट समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि अहंखारावनो रां रुफा जोबस्रांलांगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। बृष राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसार जागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ नुनानै गुबुना हिन जागोन, सुथुरा नोंथांनि गाज्रि खालामनो नाजागोन। कर्कट राशि। नोंथांखौ थांखिसिम सौहैनायाव गुबुना थुलुंगा होगोन, गोसोखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। सिंह राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गावनि आंगोआ नोंथांखौ फान्दायनो हागौ, सांग्रां जाना थानांगोन। कन्या राशि। नोंथाङा रां रुफा आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। तुला राशि। गोनांथार खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांगोन, दसे समबो जिरायथेरनो मोननाय नङा। वृश्चिक राशि। नखराव गोदान आलासि फैगोन, गासैबो खुसिजों साग्लोबसारगोन। धनु राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोजोन खुसियै साना बारलांगोन। मकर राशि। मानिबा जाहोनाव बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दोआ गाज्रि जालांगोन। कुम्भ राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।